हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान ब्लग भिडिअ बयखौबो बरायबाय दिनै नै खामानि मावफैलायबाय लोगोफोर फैसा गैला पकेटाव थाइसेबो दुर्गा फुजा लोखि फुजा जानानै जोबजोबबाय बिनिखायनो हाजिरा मावफैलायबाय आरोना लोगोफोर साइथिं जिं जिं हाग्रा दानलाबायनाय हाग्राफ्रा एखेबारे खुन्थाखौ होथेलाबायना दं दा कालि फुजा जानो थाखाय फैसा एसे बुथुमसैलाय सप्तासेसो खामानि मावनोसैलाय आरोना बमा गावनो आरो बेरायहैनो कालि फुजायाव बागानफ्राव लोगो आरि दानलागासिनो दङ जेखिजा ओमफ्राय नैबे साइडखिजा आं दानगोन आरोना ओमफ्राय बेलेग लोगोफ्राबो खामानि मावदों माने रानै होदों आरो बेलेगाव सानै ओमफ्राय बेलेगाव साबा बेलेगाव सानै जों दा बेयाव सानै दं आरोना लोगोफोर कालि फुजा एखेबारे बुमा गावनो बेरायनो फैसा नांगौसो जासिगोनलाय आरोना लोगोफोर आरो दुर्गा फुजा जानानै फैसायानो थाइसेबो गैखाला पकेटाव 10 थाखा 20 थाखाल'सै गय जानोल' माथो होनबावनो उफाय गैया लोखि फुजायावबो बेरायबाय आरो दुर्गा फुजायावबो बेरायबायना फैसायानो गैला दा बेरायनो थाखाय खामानि मावफैदों आरो दा नोंथांमोनाबो सोरबा खामानि मावदों जानो हागौ खामानि मावबाय थादोंबा एसे कमेन्टआव खिन्थाहरलायदो आरोना लोगोफोर भिडिअआ बेखिनिसै नोंथांमोना हाजासे साबस्क्राइब खालामदो हाजासे शेयार खालाम आरो हाजासे लाइक हो आरो कमेन्ट हो आरो बे भिडिअखौ आङो फेसबुक पेज एकाउन्टआव होगोन लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय।